नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो सानबाय। बे भिडिअआनो जाहैबाय मोनसे आबाद फेलियर जानायनि उनाव अर्थात मोनसे आबादावहाय मिस जानायनि उनाव गुबुन मोनसे आबादजोंहाय बिथाङा गावनि खरसा जानाय रांखौ बिथाङा दिखांफिननो हादों आरो मुलाम्फा बियो खालामफिननो हादों। दा फै जोङो बे आबादखौ जोङो नायनि। दा नै आबादनि जिथुनाखि नुथाय बेखौ एसे दिन्थि। नायहर ओरैजाय माबायदि गोजौआवहाय नाय नोंथांमोना नायहर नै बे जाहैबाय केरेला आबाद। दा फै जोङो बिथांनि बे बारि सिङाव जोङो हाबनि नायनै माबायदि। पुरा ओरैबायदि खालामखादों नै सिमेन्ट पस्ट होखादों आरोखि। जानलायाबो बिराद हेभियाव बिथाङा मावदों। दा बे समाव आं बिथांखौ नोंथांमोननो एसे सिनायथि होनो आङो सानदों। दा बे समाव बिथांखौ खावलायबाय अननानै आंनि भिउवार्सफोरनो नोंथांनि सिनायथिखौ होदो। नोंथांनि नामखौ? आंनि नामा मन्टा मोसाहारि। बिसनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गफुर हालामनि। दा नोंथाङा बेयावहाय मा आबाद मावदों? बेयाव फानलु गायदों, केरेला गायदों। दा बिथांनि जोङो आबादखौ एसे जोङो नायनि। नाय फै नै बे बानलु आबाद। बेनिफ्राय जिथुनाखि ओरै दिन्थि नाय गोजौआवहाय बे फुरा केरेला आबाद आरोखि। दा बिथांनि जिथुनाखि केरेलानि बेन्दों नोंथांमोना आसरित मोनगोन बेखौ नायब्ला। नायनै ओरैबायदि गिदिर आरोखि फुरा गिदिरखा नै अयथासार गिदिर। दा बिथांनाव आं सोंनि बेखौ बिथाङा माबायदि मेथडआवहाय मावदों आं बेखौ बिथांनावहाय आङो सोंनि। दा जिथुनाखि नोंथांनि केरेला आबाद बे केरेला आबादाव आं दा नुदों गुबुननि जिथुनाखि केरेला बिनि बेन्दोंआ फिसा फिसा जायो, बिनिफ्राय फिसासिन जायो, खिन्थु नोंथांना ओरैबायदि गिदिर। नोंथाङा बेखौ माबोरै इसिबां गिदिर देरहोनो हाखो एसे आंनि भिउवार्सफोरनो नोंथाङा खोन्थानो हागोन नामा? आङो बे फुलिनिफ्रायनो बिनि दालायखौ हाखा हास' होजोबदों। बिनिफ्राय फांसेल' दोनदों। ओमफ्राय गोजौनिफ्रायसो आङो नैबेनिफ्राय माने मानला होदों आरो दालायखौ दोनदों। अके। बिनिफ्राय नोंथाङा खोन्थानो हागोन नामा जे फार्स्टआवहाय हा सार्च खालामनायनिफ्राय लानानै गायजासिमावहाय माबायदि प्रसेसै माबायदि मेथडै थांदों नोंथाङा? हालेवजेननायनिफ्राय लानानै आङो हालेवनाया फिनबेसे सार्च हालेवनाय? हालेवनाया खनथाम सार्च जादों। बेनिफ्राय बिनि गेजेराव आङो माबा माबि दुन्दिया बेसर फोदों। बिनि उनाव हाखौ बोबाय, बिनि उनाव फानलुखौ गायबाय। बे आलिखौ बिनिफ्राय नों गावनो खोखो ना ट्रेक्टरफोरजोंहाय बेखौ खोनाय जादों? बेखौ आंनि आखाइजोंनो बोदों। आखाइजोंनो खोदों आरोना? खोजोबदों। औ बिराद मेहनत खालामदों बिथाङा। बिनिफ्राय नोंथाङा बुंदों बेवहाय माखासे आबादफोरबो सिगाङाव मावदोंमोन आरो। अर्थात बिथाङा माने मोनसे हायावनो गुबुन गुबुन आबादफोर बिथाङा बेयाव मावदों आरो। दा बिथांनि जिथुनाखि बारिनि स्ट्राक्चार बियो मोनसे गुबुन रोखोमनि फुरा प्रफेसनेल आरोखि। नोंथांमोना आं देखायनि ओरै फैलाय नायनै आबादारि नोंथाङाबो दाथां नै फुरा पस्ट होखादों आरो सिमेन्ट खुन्थानि पस्ट होखादों फुरा लं लास्टिंनि। बिनिफ्राय बैथिं देखायदो बेयावहाय सिमेन्टनि फुरा फाउन्डेसन बिथाङा होखादों आरो गावनि हानि बाउन्ड्रियावहाय। दा आं बिथांनाव सोंनि दा नोंथांनि जिथुनाखि बे सिमेन्ट पस्ट होनाय बेखौ नोंथाङा मानि थाखाय बेबायदि होनाय जादों? बियो माने पार्मानेन्ट खासै आरो बियो। पार्मानेन्ट खा आरो? पार्मानेन्ट खासै। औ। केरेला आरो बे बानलु आबाद बेखौ गायनायाव नोंथाङा बेयाव मा मा हासार होनाय जादोंमोन? रासायनिक हासार ओमफ्राय गोबोर हासार बेनो आरो। ओमफ्राय गोबोरखिखौ ओरैनो बेसेबांसो होदों? बेखौ गासै बेवहाय ट्रेक्टर गंथाम होदों बे हायाव गासै। गोबोरखिखौहाय? गोबोरखिखौ। औ। बिनिफ्राय रासायनिकखौ? रासायनिकआ बिदिनो सुपारा 45 केजि। ओमफ्राय पटासआ 11 केजि। बराक्स 2 केजि। ओमफ्राय सुपारा 48। औ बिदि 48 केजि आरो सुपारा। औ थिगानो। बिनिफ्राय नोंथांनि बेयावहाय दा बे बारिया ओरैनो खै बिगासो दङ?
1 बिगा 15 लिसा दं 1 बिगा 15 लिसा दा जोबोद मोजां नाय बिफांनि जिथुनाखि नुथाय केरेलाखौ स्पेशली आं मोनसे फिथाइ खानोसै नोंथां दुखु मोनना दे औ नै आं देखायनो थाखाय नाय फिथाइया बिराद हेल्दी आरोखि दा बेयावनो मिथियो अर्थात बियो गोबोरखिनि खामाल बे रासायनिकनि नङा दै रासायनिकआ लं लास्टिं नङा दा बियो बै समावनो बे थांखाबाय आरोखि ना बिनि उनाव नोंथाङा बेयाव बिफाङाव रिं होबावदों नामा रिं हासार होआखै जेबो होआखै बिनि हासारखौनो बोख'नो हायाखै माने फार्स्टआव होनायल' आरोखि ना फार्स्टआव होनायल' थिगानो दा बिथांनि बारिखौ जों एसे जोङो नायनि दा नाय माबायदि प्रफेसनेल हिसाबै बिथाङा आबादखौ मावदों पार्मानेन्टखा बे पस्टआ गोसोबायदि मावबाय थानो हायो आरोखि बिराद मोजाङै मावदों आरो बैथिंजाय नायनै फाउन्डेसन दा बे फाउन्डेसन होनायनि जाहोनानो जाहैबाय बेयाव दैफोर फैनो हाया बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय बेरा दुमनो थाखाय बिराद मोजां आरो दाउ अमा बोरमाफोरनि थाखाय बिराद सेफटि खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय जास्ट जिथुनाखि बानलु सिब्र' बेनिफ्राय जेबो मुलाम्फा बिथाङा मोननाय जायाखिसै आनखि लस जाबाय होननानै बुंदों दा बे बिगासेयावहाय बे सिमेन्ट पस्टआ थबैसे हाबदों बेयाव गासै 165 बिदि हाबदों औ बिनिफ्राय बैथिंजाय जिथुनाखि फाउन्डेसन होदों बे फाउन्डेसनाव बेसेबांसो खरसा जादों ओरैनो ओरै साहानि खोलानि आरो सोनाब सानजा दङ गासैजों आरो नैबे पस्टजों हाजिराजों गासै 4 लाख 5 लाखआनो थांदों 5 लाख थांदों आरो ओमफ्राय दासिमाव रिकभारि जादोंना जायाखै रिकभार जाथ'वाखै ओरैनो खै बोसोर जाखो बेखौ गायनाया बोसोरथाम जाबाय आरो ना औ बेनिफ्राय बेथ' फैगोन दा रिकभारि जागोन लासै लासैनो फैगोन टेनसनथ' गैया जुदि बिदि होनानै लायोब्ला उननि समाव माने मावबाय थानो इजि जायो आरो ना जास्ट औवाखौल' गोजौ सोलायबानो जाबाय हाजिरायाबो खम जायो आरो बेनिफ्राय हालौनाया ओरैनो माबायदि सिस्टेमाव हालौवो बेवहाय उसुबिदाथ' जागोनदां एसे ट्रेक्टर फिसाजों हालेवो ट्रेक्टर फिसाजों हालेवनाय जायो आरो ना बिनिफ्राय बे बानलुखौ गायदेरदोंमोन नोंथाङा बे बानलु गायनायावहाय बेसेबांसो खरसा जादोंमोन बेयाव 35,000 थांदोंमोन 35,000 थांदों आरो बेनिफ्राय दासिमाव बेवहाय बेसेबांसो फैखो बानलु दायो फैयाखै बेमार जानानै दा 4,000सोल' फैदों फुरा बिलाइखौ माने एम्फौ जाग्लिजोब्बाय आरोखि भाइरास नांदों बेयावहाय भाइरासबो होननानै बुङो बेखौहाय दा बेखौहाय फाहामनांगौआ सिगांनोमोन दा बियो एसे हामबोदों हामहांबाय नै हामनायालाय खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय दा दै जासिगोन आरोखि अफ सिजन जाबायना दा दै जासिगोन बे थैलांसिगोन आरो जुदि बे जायैनि सिगां मुलि सारखायोमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन आरो दा बिदि जाबाथाय फुरा माने बिबारफ्रा फिथाइफ्रा लाखाया आरोखि थाइखायाबो दा बिदि जाबाथाय फुरा जसै आरो फुरा माखासे समा टाइमा ओरैनो बारलाङो आरोखि ना बिगासेयाव बानलुखौ बेसेबां सोनाय जादों बानलु फुलिखौ बेयाव 1200 सोनाय जादोंमोन 1200 सोनाय जादोंमोन आरो खै फुटाव गायदोंमोन बेखौ 2.5 फुटाव गायदोंमोन आं 2.5 फुटाव गायदों आरो एसे खाथिद्राय बायदि मोनदों गायोब्ला 3 फुटआ बेस्ट आरोखि 3 फुटाव गाय बेनिफ्राय केरेलाखौहाय बिगासेयाव खैदाल सोनो हायो बिगासेयाव माबा सोदों आङो 200 दालसो 200 दाल गोजान गायबायना औ गोजान गायदों ओमफ्राय ओरैनो जुदि केरेलाल' गायथारोब्ला बेसेबां डिसटेन्सआव गायनांगौ डिसटेन्सआ 3 फुट 4 फुट 3 फुट 4 फुटाव आरो बेनिफ्राय दहाय जे नोंथाङा खोन्थादों जे जिथुनाखि दालाय काटिं खालामदों बिदि काटिं खालामबा बेमारा खम जायो नामा बेमारा खम जायो जानायालाय आरो मोजांबो साबसिन जायोना बहुद हेल्थि आरो बिफाङा ना बारा बेमार जानाय नुवाखै आरो केरेलायावहाय दा एसे दै सुरुबखोनाखाय एसे एनै प्रब्लेमा फैसिगोन आरो दैया बेयाव थायोना दै बोयो हामा हा खिन्थु दै गैयै एसे गोजौ जायगाब्ला मोजां आरोखि बेनिफ्राय बे केरेला आबादखौहाय अफ सिजनाव मावनो हागोन ना हाया दैज्लांनि समावहाय हायो बोरि जायगाल' नांगौ दै थायोल' जानांगौ दै थायै जायगा आरोना होमबानो हायो बे केरेला आबादावहाय ओरैनो मा भिटामिनखौ सारनाय जायो जेबरासखौ होदोंमोन जेबरासखौ बेनिफ्राय जुदि ब्लाइट जायोब्ला ब्लाइटआवहाय ब्लाइटनिया रिडुमेल गल्डखौ होदोंमोन आङो मोजां ना मोजां खामानि बेनिफ्राय एम्फौनिया मा सारनाय जायो एम्फौनिया बिनो माबाखौनो प्रफेक्सखौबो होदोंमोन प्रफेक्सखौ सारनाय जादों आरो ना ओमफ्राय खारोना खारदों खारनायालाय बेनिफ्राय दाथ' सारनाय जायाखिसै जेबो साराखै आङो थिगानो बेनिफ्राय जिथुनाखि बिफांनि हेल्थि बिराद मोजां आरोखि ना बिफाङा बिराद हेल्थि जादों फिथाइफ्राबो हेल्थियानो खिन्थु दा एसे फिथाइया एसे फिसा जाबाय आरो ओरैनो दासिमाव खनबेसेसो खानाय जाखो
सप्तायाव खननै खानाय जायो। सप्तायाव खननै खानाय जादों आरो ना। औ बिनिफ्राय एभारेज दामखौ बेसेबां मोनदों? दामा केजियाव माबा मोनो 50 केजियाव ना? फायखारिनो 40 हरो। फायखारिनो 40 आरो औ थिगानो। बिनिफ्राय बे जिथुनाखि बे बानलु सिब्रुआव बिनि जिथुनाखि खरसा थांनाय बे रिकभारि जादोंना जायाखै? मोनफिनदोंना मोनफिनाखै? फैयाखै। दाथ' बेयाव फैगोननि आसाथ' गैलिया। आसा गैला, बे थैलांसिगोन। बेनिफ्राय दा बे बानलु सिब्रुआव थांनाय फैसाखौथ' नों गुबुन आबादनिफ्राय बोखांबाय खोमा? बोखांनाया दुन्दियायाव बोखांदों। बेयाव दुन्दिया फोदोंमोन आरो? दुन्दिया फोदोंमोन। औ ओरैनो दुन्दियाव बेसेबांसो मोनदों? बेयाव 20,000सो फैबाय। 20,000सो? फुरा बिगासेमोन नामा? बिगासे बिदिनो स्टेप फोबाय थादों। स्टेप आरो ओमफ्राय बेयावनो नामा? बेयावनो फोदोंमोन। थारमाने बिथाङा एसे आलिखौ गोजान खोखादों। मथा मथि बेयो 3 फुटानो जागोन। ओमफ्राय बेयावनो मा खालामदोंनो बिथाङा दुन्दियाबो फोदेरनानै होदों आरो ना? ओमफ्राय हासारखौ नोंथाङा डाइरेक्ट आलियावल' होदों ना सारखाजोबदों? आलियावबो होदों, ओमफ्राय बेयावबो सारदों। बेयावबो सारदों आरो? औ। ओमफ्राय बेसराव बेसेबांसो मोनदों? बेसराव 15,000सो मोनदों। बेसराव 15,000। नोंथांमोना फोथायनो गोब्राब जागोन, जोंनिथिं बेसरा ओरैबायदि डिमान्ड, जुदि सोरबा गायदोंबा बेयो फुस्लाबलायनोसो हाया आरोखि। ओरैबायदि मैगं मैला बिलाइफोरनि थाखाय अरुणाचला ओरैबायदि आरो मार्केटआ माने थोस्लाबलाया आरोखि। दा बिराद मोजां मोनसे मार्केट दं जोंनियावहाय। बे केरेला फुलिया बेयाव ओरैनो बेसेबांसो हाबदों? बेयाव 200 दालसो हाबदों। गोजान होनाय जाबाय। ओमफ्राय खरसाया बेसेबां थांदों बेवहाय? खरसाया 15,000सो थांदों। 15,000सो जानलाजों जाबजों? औ, हाजिरा मुजिरा ना? औ थिगानो। बिनिफ्राय बेसेबांसो रिकभारि जाखो? रिकभारिया गैयाबाबो 15,000सो फैबाय। 15,000 लाब जाबाय आरो? लाब जाबाय। औ थिगानो। बेनिफ्राय दा बे समावहाय जायफोर आबादारिफ्रा जे बे केरेला आबादखौ मावनो साननानै दं, बिथांमोननो नोंथाङा मा मेसेज होनो सानो जे बेखौ दैज्लां बोथोराव मावनो हागोन ना हाया, अफ सिजोनावहाय? दैज्लां बोथोराव हायो। बोरै दै थायै जायगा जानांगौ, होमबानो आरामसे हायो। दैज्लां दिनाव मावोब्ला बांसिनसो माने प्रफिटआ फैयो। दाम मोनो आरो? दाम मोनो। औ, डिमान्ड जायो आरो? डिमान्ड जायो। बेनिफ्राय दा जायफोर आबादारिफ्रा बेखौ मावनो सानदों, बिथांमोननो नोंथाङा मा थुलुंगानाय होनो सानो? मावनो हागोन। बेयाव प्रडाक्सन बहुद जायो। दैज्लाङाव दामबो मोनो। औ, इनकाम जागोन। औ, बिनिफ्राय बेस्ट केरेलानि भेराइटिस जिथुनाखि जोलै, बेयो बबेया साबसिन? फारिपसाखौनो गायो जोङो। फारिपसा थिनि? थिनि। औ, फारिपसा थिनि। फारिपसा थिनि? बे मोजांसिन आरो ना? औ। बिनिफ्राय पेकेटआव ओरैनो बेसेबांसो लायो बेयो? पेकेटआव माबा लायो 150। 150? औ। दा बे समावहाय आङो साबायखर बावदों बेबायदि बेसेन गोसा समखौ आंनो होनायनि थाखाय। नोंथांमोनाबो गोबांथार बिथांनिफ्राय सोलोंनो हाबाय। दा बेनिखायनो बे समावहाय फै, जोङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'गोन। थेंक इउ।